गासैखौबो गोदान मोनसे आपडेट भिडिअ बना थाबाय लोगोफोर नोंथांमोना माने थाम्बनेलाव नायनानै मिथिखादों जानांगौ भिडिअ मानि सायाव सासे बर' लाइमोन जोंनिया जिउ फोजोबना लाबाय लोगोफोर जोबोर दुखुनांथाव दा जोंनि बर' समाजाव बेबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो लोगोफोर जों नुबाय थायो ससियेल मिडियायाव दा नैयावबो सासे बर' लाइमोना गावनि जिउखौ फोजोबना लानाय निउसखौ जों खोनानो मोन्दों गोबाङानो मिथियो जानो हागौ दा बबे जायगानि आरो मानसिनि मुङा मा मुं आं नोंथांमोननो फोरमायनानै होनि एबा फरायथिनानै होनि निउसाव मोन्दों बे भिडिअखौ बे माने पस्टखौ आरोना पस्ट शेयार खालामदों होमबा लोगोफोर नायबानो जाबाय आं देखायगोन बिदिबो दा लिरनायखौ नायग्रोनि आङो मा बाथ्रा बुंदों फिन आरोबाव सासे बर' लाइमोन सेंग्राया हरखाबै गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लादों मा जायगानि नाय चिरां जिल्ला बेंटल 4 नं सेफांगुरि गामिनि थागिबि प्रभात नार्जारी बिमा रसिला नार्जारीनि आंगो फिसाला मिथिंगा नार्जारीया बङाइगाव ट्रेन स्टेशन साखाथियाव ट्रेन साइटआव गावनि गोदोनाखौ दोननानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो नाथाय मा जाहोनाव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों दासिम आपडेट होनाय जायाखै दा आं बेखौ बुंनो खावलायदों लोगोफोर दा बियो बबे जायगानि होनदों माबा सेरफांगुरि 4 नं सेरफांगुरि बेंटल 4 नं सेरफांगुरिनि आरोना जिल्लाया जाबाय माने चिरां आरो गोलैबाय आरोना दा बियो गावनि जिउखौ फोजोबना लादों लोगोफोर बहानो ट्रेन स्टेशनाव माने गावनि हरखौ ट्रेनथिं होनानै फोजोबना लादों बबे ट्रेन स्टेशनाव बङाइगाव ट्रेन स्टेशनाव दा जोबोद दुखुनांथाव दा मानि थाखाय जिउखौ फोजोबना लादों दा जों बुंस'नो हायाखै एबा मिथिनाय जायाखै दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो बेबायदि बर' लाइमोन जोंनिया गोबां माने जिउ फोजोबगासिनो दं गावनि जिउखौ बहाबा फरायनो थायोब्लाबो बहाबा न'याव बायदिसिना गावनि पार्सनेल माने माबाखौ लानानै जेंनाखौ लानानै जिउखौ फोजोबना लायो जोंनिया माने सहायनो हायियाव बेबायदि जायो आरोना गोबां जोंनि बर' समाजाव खोनागासिनो दङ दाखालिल'सो आं मोनसे निउस मोन्दोंमोन बेखौ लाबोनाय जायाखै भिडिअखौ माने सासे हिन्जाव हाबा जाखानाया गावनि हौवाया गोबां अत्याचार खालामनायनि जाउनाव माने गावनि जिउखौ फोजोबना लायो नाथाय माबायदि जाथाया अत्याचार खालामाबो माने हौवाया बेखौ सैया नाथाय हौवाखौ बेयो जोबोर मोजां मोनोमोन गोसो गोरबोजों बेखौ अत्याचार खालामोमोन गावनि जिउखौ फोजोबना लाबाय आरोना सहायनो हायियाव बेबायदि जायगायाव फरायसालिया दा नैबे मानि जाहोनाव मिथिया दा बेथ' हाबा जायोसो मानसिया सेंग्रा लाइमोन दा मानि थाखाय गावनि जिउखौ फोजोबना लादों बेखौ जों बुंनो हाला दा बेबायदि खालामनाङा गोबाङानो खालामबाय थायो जोंनिया बेबायदि दा नोङो गावनि माबा मोनसे प्रब्लेम पार्सनेल प्रब्लेम दङ बेखौ नोङो गावनो माने धैर्य हमनानै खस्थ' एबा माबा मोनसे सहायनानैबाबो नोङो गावनि जिउनि लामायाव माने आगान सुरलांनांगोन ना दा गासैनावबो प्रब्लेमा फैखायो दा किसुमाना बुजियो किसुमाना बुजिबाबो माने हमथानो हायियाव माने जायो आरोना बेबायदि जाथाया दा बुंनो हाया दा बिदि जानो नाङा आरोना दा नोङो गावथ' गाव जिउ फोजोबलांखाबायनोखा दा न'खरनि सुबुंजों लोगोसे बाय बाहागि गासैबो बर' समाजखौ दुखु होनाय बायदि जायो आरोना दा आंबो दुखु मोनो गासैबो दुखु मोनो दा सासे बर' लाइमोन जोबनाय लोगो लोगोनो बेसेबां मा जोंहा खहा जायो आरो हारिया बदनाम जायो बदनामखौ बादगार थेवब्लाबो माने बेसेबां माने खहा जानाय बायदि जायो आरोना न'आवथ' न'खरनि सुबुङा गोबां खहा जायो सासेल' फिसाला किसुमाना जायो आरो सानै साथाम थाब्लाबो बेबायदि आरोना गावनि इमान बिमा बिफाया उन्दैनिफ्राय दाउ अननानै नोंखौ मोस्रोम अरसि थाम्फै अरसि बायदिसिना अनै नोंखौ इसेबां फेदेरनायनि उनाव नों जुदि माबा मोनसे जाथाय जायोब्ला नों बेनिख्रुइ मा आरो नोंनियाव मा दुखु गोनां बाथ्रा जाबावनो नङा होमबा दा नोङो सापस हमना ला नों थैयाखै नोंनि फिसाया जुदि जायोब्ला नों माबायदि मोनगोन आरोना बेबायदि आरोना बेखायनो इसेबां माने लोरबां गोसो लानानै जिउआव माने दावगानो नाङा एबा जिउखौ माने खेला गेलेनो नाङा आरोना बेखौ आं बुंनो खावलायो दा बेथ' बे जाबाय दा नोंथांमोना किसुमानाबो गोबांनियावनो बेबायदि प्रब्लेम थायो बायदिसिना पार्सनेल प्रब्लेम गावनि प्रब्लेम फेमिलि प्रब्लेम गोबां थायो नङा होमबा गावनियाव बांसिन गावनि प्रब्लेम जायो आरोना गावखौ सहायनो हायै माबा मोनसे प्रब्लेम थायो आरोना दा बेल' नङा गोबांनावबो जों जानो हागौ आरो गोबाङानो बेबायदि माने टारगेट लायो सुइसाइडनि बायदिसिना माबा मोनसे बेबायदि अडियेन्स साननो नाङा बर' लाइमोनफोरखौ आं गुरै खावलायनाय जाबाय आरोना दा बेनो भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय दा बबे जायगानि आरो
माबायदि मा बबेयाव थैया बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय आरो बाथ्राखौ एसे बुंनानै होबाय जाहाथे गुबुनफोरा बेबायदि लाइन लानो नाङा एबा एसे गावखौनो सामलायनो नाजा बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। दा बेखिनियानो भिडिअ'आ दुखुनांथाव बाथ्रा जोबोद माने बेयो लेटेस्ट आपडेट बेयो गोबावनि नङा मैयासो जादों गोदै मोनदों आंखौ दा निउसाव मोनबाय आरोना दा नोंथांमोनाबो शेयार खालामबाय जाहाथे सोरबाफोर बेबायदि लाइनाव दंबावोबा एबा सोरबाफोर जुदि दुखुजों भुगिनांना दङब्ला बेबायदि कुनु दिन माने गावनि जिउखौ माने फोजोबनायनि लामा साननानै लानाङा आरोना बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो हाबाय। बबे जायगानि बेखौथ' मिथिखाबाय नङा होमबा दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा मानसिनि जिउ नङा होमबा सोरखौ जों मा बुंनो हानो जों बेबायदि आरोना दा बेबो दा थैनायखौथ' बुंनो हाया नङा होमबा इसोरनि आखायावबो थायो मा थिग बेनि सोरनिबा खाफालनि लिरनायबो जायो बाथ्राया दा जिउआव थैनाय थांनायाथ' मानसिनि आखायाव नङा होमबा इसोरनि आखायाव नङा होमबा जोङो दा इसोरा जि लामा थिलाङो बिदिनो जों दावगालांनो जायो आरोना दा बेखायनो आरोना थेवब्लाबो जेसेबां हायो साबधान जानाया गाहाम होननानै आं बेखौ गुरैयै फोरमायनाय जादों आरोना नोंथांमोननि गेजेराव दा आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जानो हागौ लोगोफोर निमाहा नांगोन। दा मोनसे आरो भिडिअ दिन्थिबावनो सानदों नोंथांमोननो आं दहाय ओरैनो फार्स्टआव क्लिप देखायदो माने सार्केसाव गाखोनाय बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायनि बेयो माने मा जाबाय थादों मिथिया बेबायदि माने आं मोनथाम जाबाय नै मोनसे दानि फार्स्टआव ओरैनो ससे खिथिनायदों माने मोनथाम जाबाय आरोना माने सोरखियाव गाखोनायाव माने गोलैगासिनो दङ मानसिफोरा माने गोलैगासिनो दंमोन ना भिडिअ बारसो खेबनाय जादोंबा मिथिया सिगांनिफ्राय गोलैयो नामा खिन्थु माने एबार बोसोराव बिराद नुदों आरोना आं मोनसे भिडिअ बानायखाबायबो बेनि सायाव गोलैनाय बेनोमोन बेयाव 1.1 एसे फैदों आरोना भिउआ ओमफ्राय बेबायदिनो आरो गोलैबावदों बे गोलैबावदों आरोना सोरखियाव गाखोनायाव बेखायनो एकदम साबधान बुंगासिनो दङ बेफोरबायदियाव हायोबासो गाखो हायाबा गाखोना एकदम नङा होमबा एकदम नै गोलैलायबाय सासे दा बिदि आरोना दा ओमफ्राय बेनो भिडिअ आथ'निया दा जाथाय जानाया दा एसे साबधानै माने गावखौनो सामलायनो नाजा बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव गुरै फोरमायनाय जाबाय। गोजोन्थोंबा लोगोफोर माबाफोर आपडेट मोनोबा थाबैनो लाबोना जागोन आंनि चेनेलाव सोरबाफोर चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ बर' हारिनि फिसा साननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लागोन। गोजोन्थोंबा जै बर' हारिनि जेब्लाबो बर'